नै जिहेतु 74थि सुबुंखान्थि सान भारत हादरनि गणतन्त्र दिवस बे गणतन्त्र दिवसनि थाखाय आं नोंथांमोननि गासैबो चेनेलनि जुगै हादरनि गासैबो सुबुंनो आङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो बावबाय। जिहेतु एबारनि जितु टीम बे टीमा जाहैबाय जन भागिदारि पार्टिसिपेशन अफ कमन पिपल्स बेखौ लानानै एबार माबादों। जिहेतु भारतबर्षआ मोनसे आसानि देश आरो बे हादोराव मोनफ्रोमबो डेम'क्रेटिक मुभमेन्टखौ नोजोर होनानै गासैबो हारि माहारिनि समस्याफोरखौ सुस्रांनो थाखाय सरकारा आखायाव लादों। थिग बिदिनो जों खौसेथि बर' सुबुं आफादाबो गाव मोनथायनि थाखाय जों बिटिसिनि बायजोआव जाहाथे जोंनि राजखान्थि मोनथाय जोंनि सोलोंथाइ बा रांखान्थि भाबै दावगानो हानायनि थाखाय जों गोलाव सम मोनसे सोमावसारदों। जोंजों लोगोसे गोबां आफादफ्रा बेयाव नांफादेरदों। थिग बिदिनो जोंनि सोमावसारनायखौ नोजोर होनानै मान होनानै भारत सरकारा आरो आसाम सरकारा जोंनो गावखुंथाय मोनसे होबाय दिनै बर'कछ वेलफेयार प्रम'शन काउन्सिल। बेनि थाखाय आं भारत सरकार आरो आसाम सरकारखौ नोंथांमोननि चेनेलनि जुगै दिनै गोजोननाय बावदों। आरो नोंथांमोननो मोनसे फोरमायनो लुगैदों। जिहेतु गाबोन 27 जानुवारि जिहेतु थामथि बर' गोजोन गोरोबथा जाना थांबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिनि मोनब्रै फ्रेक्सन लोगोसे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद इउबिपिअ जितु थामथि बर' गोजोन गोरोबथा जाना थांबाय। बे थामथि बर' गोजोन गोरोबथानि बिटिआर सुक्तिनि गाबोन थामथि बोसोरारि फालिगोन जोङो बेयाव सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जोंजों लोगोसे बर'कछ वेलफेयार प्रम'शन काउन्सिला थाफागोन। जों जयैनो बे हाबाफारिखौ फालिनो थाखाय जों आखायाव लादों। आरो बेजों लोब्बा लाखिनानै दाख्लैसो जोंहा जिहेतु 5, 6 आरो 7 अक्ट'आव जानुवारि दाननि बेयाव जोंना खौसेथि बर' सुबुं आफादनि इउबिपिनि जितु मेरु गौथुम जालांबाय गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्र बेयाव जोंहा गोदानै मोनसे आफाद दानाय जादों। आवगोलनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय जादों। बे गोदान आफाद बिबानगिरिफोरनो जों गाबोन मोनसे बिबान गथायनाय आरो बिबान गथायनायजों लोगोसे समायखिरा लानाय मोनसे हाबाफारि लादों बे सानजारि नोगोरावनो। आरो बेनिखायनो आङो जोंनि गं 22 जिल्ला बिटिआरनि बायजोआव जेसेबांनाखि जिल्ला आफादफोर दं जिल्ला आफादनि मानगोनां आफादगिरि गाहाय नेहाथारजों लोगोसे बिथांमोननि मावथि फारिया आरो गोदानै जिबिलाक मिरु आफादाव बिबान मोनबाय साफ्रोमबो बिबानगिरिफोरखौ समायखिरा लानो थाखाय नोंथांमोननि चेनेलनि जुगै जों दिनै बयनिसिमबो गुरैयै हांख्रायनाय थाबाय।